Togren. Angna sani jasigोनलै Togren गाज्रि दामारसै कम्पानियावनो थादो नोङो खननै Togren आरो दैदेनाबो आरो आंखौ खननै मोनदों होननानै ससियेल मिडियायाव बुंबावबाय बेखौ नों मानो दाबो रिप्लाइ होआखै दे गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना मिथिखागौ गोबाङानो ससियेल मिडियायाव सोरनि थाखाय आरो मानि थाखाय दावराव जागासिनो दङ आरोना लोगोफोर थ' जियानो जा बे समावहाय आं दायो सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदि नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला नायलांदो जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेल बेजोंनो आरो इन्ट्र'आव होनाय ससे भिडिअखौ नायनानै अलरेडि मोनदांनो हाखाबाय जानो हागौ आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा भिडिअ लानानै फैदों थ' जियानो जा लोगोफोर डाइरेक्ट मेन पइन्टआवहाय फैनोसै आरोना थ' मैया दाखालिनि साननैसो सिगाङावहाय जिहेतु कनजिताजों लोगोसे दैदेन कमेडियान एक्टर बिथांजों माने खनसे नङा खननै मोननायनि बाथ्राखौहाय लानानै दिनै ससियेल मिडियायावहाय बानसावनाय जादोंमोन आरोना लोगोफोरथ' बेखौनो लानानै दिनै फिन खेबसे कनजिताया दैदेनवारिया बेफोरबायदि बाथ्राखौ थारैनो मोनमारदोंना मोनमाराखै खनसे मोनदोंना खननै मोनदों थारैनो सैथो बाथ्राखौहाय खेंफोरथिनो थाखाय दिनै रिप्लाइ भिडिअ लाबोदों दैदेनवारि बिथांनिसिम कनजिता बर'आहाय थ' जियानो जा लोगोफोर बे कनजिता बर'आहाय मा बाथ्राखौ लानानै दिनै दैदेनवारिनिफ्राय फिननाय होखो दैदेनवारिखौ थ' नोंथांमोना जोबजासिम खोनासंलां बे मोनसे भिडिअखौ अब्लासो बुजि मोनलांगोन थारैनो कनजिताया मा जाहोननि थाखाय दैदेनवारिनि दिनै बेफोरबायदि भिडिअखौहाय रिप्लाइ होनो गोनां जाखो आरोना लोगोफोर खोनासंलांदो उन्दैखौ अजानाव लांनानै आङो एसे रिल्स बानायनायखौनो एसे हर थाहैनायखौनो नोङो फानबाय ससियेल मिडियायाव नोङो ससियेल मिडियायाव नोंखौ मानसिफोरा सोरबा फानगासिनो नाटक होननानै नों बेखौ मानो नायनानै सिरि थाखो हिनजावखौसो नोङो फानो नों मालायजोंसो बुंजायो मालायखौ नों मानो जेबो बुङाखै आंखौ नोङो ससियेल मिडियायाव फाननो हाबाय नों मालायनि बुंनाय मालायनि बखिनायाव नोंथ' रिप्लाइखौ होनो हायो नों मानो सिरि थाखो जेनेबा दे बिसिजों मोसा मालायजों दाउसा बिदिसो होनो आङो नोंखौ मिथिबाय दा बुंफिननांगौमोन नोङो मिथिबायना आङो होबाय थाला भिडिअखौ बयबो नुखादों नोंबो नुखादों जानांगौ मिथिबाय नाटक बानायदों मा बानायदों होननानै बिराद मानसिया भिडिअ खालामदों आङो मालायनि भिडिअखौ ससे लाखिलायनानैबो आं होला ओमफ्राय दैदेन आरो निजिरा नोंसोरखौबो आङो बुंगोन आरोना दिनै दैदेनाबो बिदि बुंनो नाङामोन ससियेल मिडियायाव उन्दै गिदिर बयबो नायो जेन'बा सिगाङावथ' जालांबाय मिथियैयाव जालांबाय दे सिगांनिखौ आं बुंबाय थाला फानग्रायाथ' सासे आंनि हौवाया फानलांखाबाय आरो दैदेनाबो आरो आंखौ खननै मोनदों होननानै ससियेल मिडियायाव बुंबावबाय बेखौ नों मानो दाबो रिप्लाइ होआखै दे खननै मोननाय मा मोननाय बेफोरो रावलै ससियेल मिडियायावथ' बिदि बुंजायाना मानसिखौ दा आंहा बयनिबो नोजोराव आंहा दा दैदेनजों बिदि जानाय मानाय होननानै आङो सानजानांगौ गाज्रि नोजोराव सानजानांगौ बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निसय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंबा थारैनो मोनथिखाबाय बुजि मोनखाबाय बिथां कनजिताया दैदेनवारि बिथांनिसिम मा रिप्लाइ भिडिअ होखो नोंथांमोननि सेरावहाय थारैनो बिथां दैदेनवारिया कनजिताखौ खनबेसे मोनखो खनसे ना खननै आरोना लोगोफोर थारैनो बिथाङा मा साननानै बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै ससियेल मिडियायाव बानसावनानै लादोंमोन आरोना लोगोफोर थ' जियानो जा आंबो आरो माथो बुंबावनो बेनि गेजेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो आंनि निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनि बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान आपडेट्स भिडिअ होयोब्ला नोंथांमोननियावहाय गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय